idolni final ngna bakha thangai tongo tei lukorongni hamjang mumamon bisingtui जों बेलेखिनो program no जों success खालामनो हिनन खाकाओ तांgi हेंगे गोबां मा कामि गेमा आमसे लुकर बेलेखिनो excited नंगे बो सानो नासिलाइजा जो तो चिनी young generation चिनी youth सो जे music hamjangai रो बरो बेलेखिनो खातुम खाजकलाई ताकलाई जों जे पुइला जेंगमानी जेंगमाना बरो खा बाय बेलेखिनो नाम सब लाइखे आमन बागै चिनी हासे जो तो लुकर न आनी बखक्ति चिनी DDD से हापंगनि बखक्ति पाइपलाइन हामबायरो अब बेबाग जों खायनान सम्भवंखा चिनी पसिबल अंखा चिनी बुबागरे नाइकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम ने तिदिल मुंबाय ते जत ऑनरेबल एम्स जत ऑनरेबल एमडीसी जत ने चाइते मुनि बिसिंति जों दिनै त्रिपुरा आइडलनि पहिला सेसन न जे फाइनल नि जे पान्दान जों सक्सेस खालायनाय ते चिनी जत अफिसर सब चिनी सीईओ एडिशनल सीईओ चिनी जत अफिसर पिउ र चिनी जेडीयू र बेलेखिनो साक्टर सामुखलेका टीम वर्क खालायमान बिसिंति जों बसकांगो मोनो प्रोग्राम जों नाइथर दिसान थागै दं गाबोन बागै चिनी फाइनल डेट इंनाय 19 तारिख नि 3:30 ता सारिगो आरो 3:30 मिनिट चेंगजागनाय चिनी खुमलुं सिन्डिकेट थायो अ जागाव चिनी हासे जत लुकरनो फाइनाय बागै नरनो खाबे खुबै लामसोगो तांगे जों चिनी जे कन्टेस्टेन्ट न नुगै माखाने बेलेखिनो ग्रों बरक तिनी परफॉर्म खालायनाय दे गोरों बिसिं गोरोंखौ बरक खप्लायगे चिनी हिस्ट्री व त्रिपुरानि पहिला हिस्ट्री बं बुं सैजागनाय जे चिनी DDD से हापांनि पहिला रसाब कुरुंगै सिनिजागनाय हासिनि रसाब कुरुंगै सिनिजागनाय चिनी मेन मोटिव खा चिनी नाहार मुंखा चिनी यंग जनरेशन रंनो चिनी जे मॉडर्न रसाब गोरों नि बिसिंतिनो जों बरनो बाहायके जों चिनी फक ट्यून रंनो बंनो इंटरेस्ट फ्रांगै प्लेटफॉर्म याफारनानि आबो चिनी नाहार मुं तमनि फियाबा जों नुगै मानखा चिनी youngest जे कंटेस्टेंट जे तंगनाय रंथुं चिनी अफर कंटेस्टेंट तंगनाय रंथुं बेलेखिनो बरक साकथामनि बिसिंति बरक फक ट्यून रंगो बरक सुरनानि चेंखा ते बंनि मॉडर्न तो बरक गनो मॉडर्न रंगमन बिसिंगो बरक फक ट्यून रंगो सुरनानि बेलेखिनो चेंखा नर फाइनल दिन न नुगै मानाय बरक खरं कदि बरे साबमानि दिन का साफ साफ न गराय नि जे चिनी जे DDD से हापंनि जत चिनी आदम सुं तंगनाय दे चिनी बुबाग्राबो जरामाखै बो फाइनाय बो किसा बिजि तंगनि बिसिंतै बो बिसिंनि तंगा सामनि बिसिंतै दे चिनी जत सारे त्रिपुरानि आर्टिस्ट तंगनाय र बरकबो फाइनाय तीन जनानि पुइला कप्लायनाय बर 1 लाख मानाय कप्लायनाय ते स्कुटी कैसे माननाय ताई चिनी सेकंड प्राइस के 50,000 माननाय थर्ड प्राइस के 25,000 माननाय ते चिनी टॉप 10 रंनो जों जतरो जों गिटार कैसा रिनाय हिबो जों कैसा प्रपोजल नारगि तंखा जों आबन इमिडिएटली जों खालायनाय नि मानसु टॉप 10 न जे ला रिंनाय सानदन पुरस्कार नाय ते चिनी जे 40 कंटेस्टेंट तंगनाय जत जुननि फाइनाय बरनबो जों इनभाइट रिनाय अ प्रोग्राम फाइ बरन मानज फाइनाल फाइनल चिनी त्रिपुरा आइडल लगित जों चिनी त्रिपुरा सान स्पेशली सामानिबा जों त्रिपुरा सान जों पहिला प्रायोरिटी नाय आवन बागै चिनी सारा त्रिपुरा जे चिनी सामु करन तमनि चिनी लेजेंडरी म्युजिशियन तमनि जों बरन जतन इनभाइट नाय ते ऑल मेडिन बिसंति बा आं बरन जतन खाबे लामसगो चिनी त्रिपुरा आइडल फाइनल सालन जत फाइमाज फाइनल बगै नन खाबे लामसगो जे उ जे त्रिपुरा आइडल नि जति कि जग बाचेन जा अब हाइतंग नखे टिविं बिसिरो गरि स्पेशली बंगना रिंनाय तांगे के बरन करनको माने आउटनाय रबन्स करन दङ तांगे अमया जे बर रोंयांगे आउटङया बर करन बेबा करन बिसन करनको तमन बगै जेदा रूल्स तमन बगै जों बर साइमानखा नर नुगै मानखा थानायाव चिन जार्स अफ बागे डिसिजन नाका बलकन टाफुं खाइन छ जन चिन जार्स अफ तांगे टॉप 5 तमनि से ते खरने सेम मार्क्स मन बरन आउट खालायमालि हिन चिन जार्स अफ साव नर नुगै मानखना ये बर अमा हाकेन करनको बर टक्कर लाइनाय जे जानजने रिंमानो बर आदिनो फुनुनाय